खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय मेट्रिकनि रिजाल्टखौ दिनै होगोनखौथ' नोंथांमोना मिथिखाबायनो जानो हागौ स्क्रिनाव नुनाया अफिशियेल नटिफिकेशन बेखौ बिथांमोना दिनैसो दिहुननानै होदों दिनैनो फुंनि 10:30 दसे उनावनो रिजाल्टखौ होगोन होनना बिथांमोना लिरदों स' रिजाल्टखौ मा वेबसाइटआव होगोन आरो लोगोसे मा एपआव होगोन आं बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो थाखायनो बे भिडिअखौ बानायदों बे अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना नायनो हायो नै मा वेबसाइटआव होगोन फार्स्टआवनो दङ sebaonline.org नै वान नाम्बार 2 resultassam.nic.in बेयाव थांनानैबो नायनो हागोन बेबायदिनो नाम्बार 3 आव indiaresults.com बेयावबो नायनो हागोन नाम्बार 4 आव results.6 बेयावबो थांनानै नायनो हागोन assam.6 बेयावबो नायनो हागोन exametc.com लोगोसे schools9.com assamresult.in लोगोसे www.jagranjos.com आरो vidyavision.com बे गासै टटेल 10टा वेबसाइटफोराव नोंथांमोना थांनानै गावनि रिजाल्टखौ बा गुबुननि रिजाल्टखौ इजिलि नायनो हागोन रिजाल्ट नायनायाव मा गोनां जागोन होनना बुङोब्ला नोंथांमोननि जिथु रोल नाम्बार बेयो गोनांथार जागोन रोल आरो नाम्बार एक्सट्रा थायो बेबायदिनो बिथांमोना एग्जाम्पल हिसाबै बुंदों नै रोलाव B240001 लोगोसे नाम्बाराव 00010002 बा 0012 बेबायदि थायो स' फार्स्टआव एडमिट कार्डखौ नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय बे हिसाबैनो रोल नाम्बारखौ साबमिट खालामनानै गावनि रिजाल्टखौ नायना लायोब्लानो जाबाय बेफोर गासैबो वेबसाइटमोन आरो लोगोसे बिथांमोना मोनसे एपबो होदों एपखौ नायनो हागोन नोंथांमोना नाय बेवहाय मबाइल एप सेबा रिजाल्ट्स होननाय बेखौ नोंथांमोना गुगल प्ले स्ट'राव थांनानै बेखौ डाउनलड खालामनो हागोन आरो बेखौ नारायणी इडुसलआ डेभेलप खालामदों बेवहाय नारायणी इडुसल होननाबो लिरनाय थाखागोन सेबा रिजाल्ट्सजों लोगोसे माने फेक एपफोरबो थायो नालाय जानला मोनला एपफोरखौ इनस्टल खालामना लायोब्लाबो गोबां प्रब्लेम फेस खालामनो गोनांबो जानो हानाय बेखायनो बिथांमोना क्लियार खालामना होखादों दि सेबा रिजाल्ट्स होननाय मोनसे एप दङ जायखौ नारायणी इडुसलआ डेभेलप खालामदों स' बेखौ नोंथांमोना नायलायबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना मिथियाखैब्ला आं स्क्रिनाव होगोन बे जिथु सेबा रिजाल्ट्स एप बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै सार्च खालामनानै डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय एखे नंगौना नङा आरो हायोब्ला आं डेसक्रिपसनावबो लिंकखौ होनो नाजागोन लिंकनि गेजेरजोंबो थांनानै नोंथांमोना डाइरेक्टलि डाउनलड खालामनो हागोन स' बेनोमोन बेयो अफिशियेल नटिफिकेशन नै बेखौ दिनैसो दिहुननो हादों बिथांमोना सानसे सिगां आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर अनुज पेगु बिथाङासो दिनैनि सानाव होगोनखौ नंखाय होनना बुंदोंमोन माने एक्सुवेलि एडिटबो खालामनाय जादोंमोन बिथांनि मुङाव बाट बेखौ नंखाय होनना बुंदोंमोन नाथाय दायो सेबाया अफिसियेलि बेखौ फोसावनानै होखाबाय दिनै होनानै दिनै फुंनि 10:30 नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन वेबसाइटखौ नोंथांमोना नै स्क्रिनाव नायना ला गासै 10टा वेबसाइटफोर दङ आरो मबाइल एपखौथ' नोंथांमोना बुंनो हाखाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं